बेखौनो शेयार खालामनो नागिरदों आङो, नोंथांमोना नायलांबाय थादो। हेलौ फ्रेन्ड्स, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोगोद गिदिर फख्रिया नै बियो 50 बिगा दङ। मानसिफ्रा ना हमगासिनो आरोना, नायदो नोंथांमोना, नायलांबाय थादो। 70 biga dong beyo, 70 biga. Oke, nih beyo 50 biga. Beyo 50 biga dong. Oke ya. Ini गेजेराव मानसिया, ini गल जानानै दङ, बेंखनजोब्बाय। बैथिं खर'निफ्राय हना लाबोदों आरोना, बिथिंनिफ्राय हना लाबोनानै ओरैजाय फैयै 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 नै बेयावहाय जमा जाफैजोब्बाय आरोना बेवहाय। दा नुसिगोन नाया बेसेबां दङ फख्रियाव दिखोबाथाय लोगोफोर। बै खर'निफ्राय नैबे खर'सिम 50 बिगा दाबो जोबाखै। Gol jana dong arna. Tractor gongse dong. ट्रेक्टरजोंसो बोदों आरोना लोगोफोर, ट्रेक्टर नङाबा बोनो हाया, आखाइजोंबाथाय बोनो हाया। माबायदि बारदों ini? नाया नोगोद बारगासिनो। Ada tuh. Kalau ada. Nugget cuma kali kalian ya. Naik deh naku. Ya, begini lagi. Hai naku. Genjar kamato. गासिबो ना सान्दा गोजा। कापला यायचं तिथलं दादला जाती ना, कापला दादला जाती ना. बे बारल'बाय थानाया ना रौ गोजा आरोना। मासेयाव 2 केजि 2.5 केजि जानाय गोजा गासिबो। नाया बारल'नायजोंनो दैया लेथ्रा जाजोब्बाय आरोना लोगोफोर, थैजोबसिगोनसो दा नाया।
नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो